बे समाव बिटिआर बासिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङानो बेनो जाहैबाय जे आसाम सरकारजों मैया बावैसो जे फोसावजानाय आसाम गौरब बान्थायाव जे बिटिआर सरकारनि आगुनि सेरिकालचार बिफाननि बारग' बिथोनगिरि बिथाङा सायख'जादों बा बे बान्थाखौ मोननो हादों। दा बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो आरो बिथाङानो जाहैबाय डक्टर जगेश देउरि। बिथांनिफ्राय जोङो जे बे माननि बान्थाखौ जोङो माब्रैहाय मोननो हादों बेखौ जों मिथिनानै लागोन। दिनै गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांखौ बरायग्रोना लाबाय। आंबो साबायखर बावहरबाय दिनै बे स्टुडिअ'आव आंखौ बरायनायनि थाखाय आरो गिबियावनो गासैनोबो आं गोदान बोसोरनि थाखाय गासैनोबो आंनि माबाखौ बेस्ट उइसेसखौ आं जासिग्रोनाय जाबाय। जोङो मिथिनो मोन्दों जे आसाम सरकारजों फोसावजानाय जिथु आसाम गौरब बान्थायाव नोंथाङा सायख'जादों, मानि थाखाय सायख'जादों बेखौ फोरमायगोन नामा जोङो? आं बेनि आगोलावनो बुंग्रोगोन आरो साबायखरबो बावहोग्रोगोन। दा बे आसामनि जिथुनिखि हायेस्ट सिभिलियान एवार्ड जेरैहाय आसाम बिभब, आसाम सौरभ आरो आसाम गौरब, सा 21 सुबुंनो बे बान्थाखौ जासिनाय जादों। बेनि गेजेराव आसाम गौरबआव आंबो दं, डक्टर जगेश देउरि, आरो सेरिकालचारनि थाखाय। आरो बेनि थाखाय आङो गिबियावनो साबायखर बावहरग्रोगोन आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आंखौ बे आंनि बे एवार्डनि थाखाय आसाम गौरब एवार्डनि थाखाय सायख'नायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावहरग्रोगोन। आरो बेवहायनो आं गोग्गानायखौ मोन्दांथिदों जे आंनि रिकगनाइजेसनल' नङा बियो, सेरिकालचार डिपार्टमेन्टआ दाबो मोनसे इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्ट हिसाबै गनाय जायाखै। बे इम्पर्टेन्ट हिसाबै गनायजायै डिपार्टमेन्टखौ जे बे आसाम गौरब एवार्ड होनायजों लोगोसे डिपार्टमेन्टखौबो जे मोनसे रिकगनाइजेसन होदों, बेनि थाखाय आं बांसिन गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे आं बेखौबो मोन्दांथिनो मोन्दों जे सासे सरकारि अफिसारा खामानिनि गेजेरजों बिदि रिकगनाइजेसन मोननाया बिराद गोब्राब एसे समाव बुंदों सरकारि साखरियाल होनना बुंबाथाय दाबसे जायगायाव बोसोरथाम बोसोरब्रैनि बांसिन थानो मोना। आरो बेनि थाखाय बेयो गावनि गोसो मथे मोनसे भिसनारि सेट खालामनानै खामानि मावनायनि सम मोना। खिन्थु आंहा मोनसे प्लास पइन्टआ बेनो, आं बिटिसि सेरिकालचाराव फैनानै आं डाइरेक्टर पस्टआव 10 बोसोर आं बिटिसि सेरिकालचाराव थादों। बेनि थाखायनो आं मोनसे भिसनारि मुडआव आं खामानिखौ मावदों। मोनसे आं थारमाने बे भिजन सेट खालामना लादों आरो बेखौ आं साख्रि मावनायल' बिदि नङालासिनो आङो मोनसे खामानि हिसाबै लादों बेखौ। जाय मोनसे बाथ्राखौ आं मिथिनो लुबैदों, जिहेथु नोंथाङा 10 बोसोर 10 इयार्स बे डिपार्टमेन्टआव खामानि मावदों होननानै नोंथाङा फोरमायदों। जिहेतु आं सोंनायनि बाथ्राया बेनो जे बिटिसिनिफ्राय दासिम सेरिकालचारनि फारसे बेसेबां आवगायनानै दङ? आं बे 10 बोसोराव बेखौनो बुंगोन, आं दा 10 बोसोराव जायनि थाखाय आं दिनै आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जादों बेखौ होनना बुङोब्ला आं बे 10 बोसोराव मा खालामखो, बिटिसि सेरिकालचारा मेगनाव गोनां मा मावखो, बेखौ जों मेइनलि जाहैबाय मा बिटिसिआव एरि, मुगा, मालबारि बे मोनथामखौ खालामो। बे मोनथामनि मादाव एरियानो जोंहा बांसिन खालामो इन्दि, जों जायखौ इन्दि होनना बुङो। इन्डियानो जोंनि ट्रास्ट आरो बेखौ लानानै मोनसे जा बिटिसिनि डायलगबो दं, एरि इज आवर फिउचार, मुगा इज आवर होप, मालबारि इज आवर स्कोप। दा प्रायरिटि बेसिसाव बे आरो बे 10 बोसोराव मा खालामखो होनना बुङोबाथाय आं मुगानि खोथाखौनो बुंग्रोगोन। मुगानि खोथाखौ बुङोबाथाय वर्ल्डनि बिथोराव प्रथम जोङो मुगानि वाइल्ड लाइफ सेंचुरि, बे जायखिनाखि बिजनीनि रांगि जरा होननाय बे माबायाव मानास जोंनि जेरै सेंचुरि, बे खाथियाव जों एस्टाब्लिश खालामदों 2012 आवनो जों एस्टाब्लिश खालामदों। बे मुगानि थाखाय मोनसे वर्ल्डनि बिथोरावनो एकदम थारमाने प्रथम जों बेखौ खालामदों। आरो जिहेतु मुगाया पृथिबीनि जेरावबो मोना, आसाम नर्थ इस्टआवल' मोनो, गतिके जों बेखौ गायसनदों। आरो बेनि अनगायै एरियायाव मा खालामदों होनना बुङोब्ला जोङो एरियायाव मा खालामदों, गासिबो गामियारिनि एम्फौ फिसिनायनि सुबिदानि थाखाय जोङो किसुमान एम्फौ फिसिग्रा न'जों लोगोसे मेजर एचिभमेन्टआ जाहैबाय जोंहा जोङो बेखौ बायथुमनो थाखाय कुकुन बेंक अदालगुरियाव आरो ओमफ्राय क'क्राझाराव जोङो गायसनदों। बिनि अनगायैबो एकदम तारमाने मा होनो क्वालिटि तारमाने खुन्दुं दिहुननो थाखाय जोंहा बिटिसिआव गंनै स्पान मिल जादों। आरो बेनि अनगायैबो जोङो बिटिसिआव किसुमान इन'भेटिभ तारमाने खामानि मावदों। बेनो जाहैबाय तारमाने था सिमला
टपियका जायनि थाखाय बे टपियकानि बिलाइखौ जोङो इन्दि एम्फौ फिसिनो थाखाय बाहायनो हायो आरो बे थाखौ टपियकानि टिउबारखौ जोङो बेखौ आदार हिसाबै जानो हायो आरो बेखौ जुदि प्रसेसिं खालामोब्ला बेनि थारमाने जेब्ला बेखौ प्रथम बिटिसियावनो बेखौ जोङो एस्टाब्लिश खालामो बे टपियकाखौ था सिमलाखौ बेनिफ्राय जों गोदान लामा नुहुरदों जों भेलु एडिशननि थाखाय बाय प्रडाक्ट इउटिलाइजेशननि थाखाय जेरैहाय बिलाइखौ एम्फौ फिसिनो थाखाय थाखौ जोङो मा आदारनि थाखायल' नङा बेखौ जोङो प्रसेसिं खालामबा चिप्स बानायनो हायो सागुदाना बानायनो हायो आरो बिनि अनगायैबो दा नै सरकारा गुरुत्त होनाय बाय' इथानल प्लेन्टबो जों बसायनो हायो जाय बेफोरखौ जों लायोब्लासो आं मोनदांदों आंनि भिसनानो बेल' बे जों गोदोनि बायदि आबै आबौआ फिसिनाय बे मुदाव थाबाल' जानाय नङा गोदान उनथिफुनाय एडुकेटेड यं जेनेरेसनखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बेखौ बजबनो थाखाय जों किसुमान गोदान बेखौ गुस्लायनांगोन गतिके बेखौ एसेल' बिदि आबै आबौमोना फिसिनाय बायदि बिदि फिसिबा जानाय नङा बे था सिमलायानो जोंखौ फोरोंदों जे लार्ज स्केलाव इन्दि एम्फौ फिसिनो हानायनि लामाखौ देखायदों आरो बेखौ जेरावनाखि एखेलेगेनो जुदि 1000 लिंस 500 ग्राम जुदि एम्फौ फिसियोब्ला जोङो 1 कुइन्टल फिथोब मोनगोन 5 कुइन्टल जोङो माबा मोनगोन एम्फौ लाथा मोनगोन 5 कुइन्टल एक्सक्रेटा बै सिगारनाय बेखौ हासारनि बानायनो हानाय बेखौ मोनगोन जायखौनाखि बिदि जुदि माबायाव जुदि लाङोब्ला बिदि मदाव लाङोबा अब्लासो जोंनि उनथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बिनि प्रति एसे इन्टारेस्ट जागोन होननानै आं सानो आरोखि मोनसे बाथ्रा जों मिथिनो मोन्दों जिहेतु आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिआर सरकारा जे सेरिकालचार बिफानखौ गोनांथार होगासिनो दं आरो बे नोजोरजोंबो खामानि मावगासिनो दं आंनि सोंनायनि उद्देश्यआ बेसो जे सेरिकालचारजों जोंनि गोरिब गुन्द्रा सुबुंफ्रा थांनानै थानाय बेलायाव माबायदि हेफाजाब गोनां बा जानो हाथावना बे लामाखौ एवस्रांना दोननायनि थाखायनो दा जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बिथाङा बहुत गुरुत्त होदों आरो आं सिगाङावबो बुंबोबाय थायो दा कुनु फिसा फिसौ स्किमजों कुनु भिजिबल इम्पेक्ट लाबोनो हाया प्रजेक्टाइज मदावबो कुनु भिजिबल इम्पेक्ट लाबोनो हाया बेखौ मिशन मदाव लानांगोन आरो जों दा बेनि थाखायनो जोङो बिटिसिआव आरो मोनसे बिराद गिदिर मिशन मदाव जेरावनाखि एखेलेगे 1200 crores बे 1200 थारमाने कौटि रांनि थारमाने बड'लेण्ड सेरिकालचार मिशन जों बानायगासिनो दं आरो बे जानायनि लामायाव जेरावनाखि बिटिसि सरकारनि आसाम सरकारनि फैसानि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेयाव माबा दङ अनसुंथाइ दं आरो ओमफ्राय एपार्ट वर्ल्ड बेंकनि दं एमएसएमइनि दं डनारनि दं गासै आरकेभिवाइनि दं गासैबो लोगो नांनानै जोङो बड'लेण्ड सेरिकालचार मिशनखौ जोङो जागायजेननो थांगासिनो दं बिथाङानो जाहैबाय बिटिआर सरकारनि सेरिकालचार बिफाननि बिथोनगिरि आरो बिथाङा जे गावनि मावबिबानजों जिहेतु गोग्गोयै मावनानै दिन्थिनानै दिनै फैयै आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरब बान्थायाव सायख'जादों आं नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबथायाव मिथिबावनो लुगैदों दायो बिटिआरनि जितु सेरिकालचारा माबायदि थांगासिनो दं आरो माबायदि जानो दंबावो आं सानो जिहेतु आं नै 2021 मायथाइयाव मे मासाव आं रिटायार जादों दा आरो बिटिआर गभर्नमेन्टआ आंखौ ओएसडि हिसाबै लाखिफिनदों आं दासिमहालागै जिखिनि नुहुरदों बे राइट डाइरेक्सन थांगासिनो दं आं बुंदों आंनि बेलायाव बेयो प्रजेक्टाइज मदाव दंमोन दा भिसनारि मदाव थांगासिनो दं सिगां जिखिनि जादों बिनिख्रुइ देरसिन माबायाव थांगासिनो दं आरो बयबो सापर्ट होनो थाखाय आवगायबोदों आरो बिटिसिनि आसलते आं साबायखर होयो बिटिसिनि जोंनि जिबिलाक एम्फौ फिसिग्रा जिबिलाक जोंनि माबा दं फरियाल दं बिथांमोनखौ धन्यबाद होनो आं लुबैयो बिथांमोननि कअपारेसन आरो बेल' नङा बिथांमोना जों बुंनायखाय जे मावगोन बे नङा जोंहा जे आं बुंदों दानि कुकुन बेंक दं माबा दं होननाय बे किसुमान स्पान मिल दं किसुमान जों सिल्क प्रिन्टिं एन्ड प्रसेसिं बेफोरखौ बसायदों बेफोरनिफ्राय मुलाम्फा मोननायनि थाखाय बिटिसिनि जोंनि जे गामियारि ओनसोलनि जोंनि जे राङारि जौगानाय बे बहुद गोहोम खोख्लैदों जोंनि माबाया सेरिकालचारा बहुत मदद होदों आरो बेनिखायनो बिटिसि ओनसोलनि किसुमान माबाफोरा गामियारि आइजोल' नङा गासिबो गोदान सेंग्राफ्राबो दा दावगाबोगासिनो दं सेरिकालचारखौ नाजादों आरो बेखौ बांसिनानो जों गुरुत्त होदों इन्दिनि सायाव आरो दा बे इन्दिखौ लानानैनो आरो मोनसे
थारमाने गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय जिखिनि दावबायारि भिजिटर्स बिसोरनोखौ मोनसे जायगायावनो नुनो देखायनो हानाय बायदिहाय गासैबो एक्टिभिटिसखौ देखायनो हानाय बायदिहाय जोङो क'क्राझारनि आदाबारियावनो बड'लेण्ड सिल्क पार्क मोनसे माबादों सिल्क पार्क जों खुंदों आरो जोंहा मोनसे गोजोनथाव खोथायानो मास मोनसेनि आगोलाव क'क्राझाराव केबिनेट मिटिं बहाय जादोंमोन आरो बहाय बे केबिनेट मिटिङा जानाय लोंनायनि लाहार फाहारा बै बड'लेण्ड सिल्क पार्कआवनो जादोंमोन जेरावनाखि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रिफोरा गासैबो जोंनि बड'लेण्ड सिल्क पार्कआव बेवहाय नायहैदों नुहैदों बेफोरो आरो आं खावलायो जायफोरा दाबोनोखि आन्दाज गैया सेरिकालचार बिटिसि सेरिकालचारा मा लामाजों थांगासिनो दं बेसेबां आवगायदों बिथांमोना जुदि खेबसे जुदि बड'लेण्ड सिल्क पार्कआव जुदि आगान होयोब्ला अन्तत मोनदांनो हागोन बिटिसिनि सेरिकालचारा बबे लामाजों थांगासिनो दं आरो बे मोन्दांथिखौ एसे नोजोराव आं लाबोनो हानायखाय आसाम सोरखारनि नोजोराव आंबो फैनायखाय नै मैया जिनोखि फोसावदों आसाम गौरब बे बान्थाखौ आं मोननो हादों आरो बे आसाम गौरब बान्थाया खालि आंनि थाखायल' नङा गासै बिटिसिनि एम्फौ फिसिग्रा रायजो राजाफोरनि थाखायबो आं बेखौ गासिनोबो आं मा होनो बेखौ डिभट खालामदों आं उसुरगा होदों आरो लोगोसे आंनि बिटिसि सेरिकालचारनि स्टाफ बिथांमोनखौबो आं बुहुत साबायखर बावहरो बिथांमोना आंनि बे मिशन मदआव खामानि मावनायाव जे आंखौ हेफाजाब होबोनायनि थाखाय जोबथायाव कंग्रेचुलेसन थैंक यू बिथाङानो जाहैबाय डक्टर जगेश देउरि थांनाय 2002 मायथाइयाव बिथाङा सेरिकालचार बिफाननिफ्राय डाइरेक्टर जिथु बिथोनगिरि महरै बिबान सामलायदों बिनिफ्राय रुंग'नानै आरो बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारनि जे सेरिकालचार बिफानाव CSD बिफानखौ सामलायगासिनो दङ आरो बिथाङा बुंदों जे इन्दि इरि आरो बेफोरखौ जौगाहोनायाव बिटिआर सरकारनि जिथु सेरिकालचार बिफाना गोनांथार मुदाव खामानि मावगासिनो दं होननानै आरो आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोराबो जे बे खाबुखौ लानांगौ होननानै बिथाङा जोंनि दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय मावख'आव फैनानै बेफोर गोनां बाथ्राखौ बुंथिदों Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 AM and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, who were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.